लोगोफोर गथ'फ्रा बिराद मोजां मोसागासिनो दङ बिराद इन्ट्रेस्ट मोसादों आरोना बिसोरो माने जोंनि लाइमुथि पेरिसावहाय बियो इयुथ श'आ जादोंमोन बियो दिनै लास्ट डेट एबा जोब्बाय दिनै बेनिखायनो जोबथा बिराद रंजादों आरो गथ'फ्रा इयावहाय आं नोंसिनो आं देखायहैगोन अब्ला नोंसोर नायबानो जाबाय भिडिअखौ माबायदि रंजादों नायलांदो अब्ला भिडिअखौनो लोगोफोर जुगनि सिख्लाफ्रा मबाइल दानि जुगनि सेंग्राफ्रा केटिएम बोले दानि जुगनि सिख्लाफ्रा मबाइल दानि जुगनि सेंग्राफ्रा केटिएम बोले सेल्फी सेल्फी आयो सेल्फी सेल्फी माबोरै मोनदोंलाय मोसानानै ओइ मोसाबावगोन थाइलालाय फैलालाय ओरै मोसाबावगोन नै लास्टखौ मोसाबाय बिसोरो नै मोसाखाबाय बिराद इन्ट्रेस्ट खालामबाय अब्ला लोगोफोर मोसानाया जोब्बाय गथ'फ्रा बिराद इन्ट्रेस्टयै मोसाखांबाय सबायाबो दिनै जोंना जोब्बाय आरो दिनै बिराद रंजाखाबाय आरो गथ'फ्रा बिराद इन्ट्रेस्ट जादों ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोन्दोंमोन आरो गथ'फोरजों थानानै बिराद रंजानो मोजां मोनोना बेनिखायनो जोंनि लाइमुथि पेरिसावहाय बियो बिराद देग्लाय साबसिन जादों बायदिखौ आं मोन्दों आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर बेखिनियानो भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो आरो बेबायदिनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो